তিনি ओंखा 2023 बिसिनि पुइला विधानसभा अधिवेशन ओ विधानसभा अधिवेशन कितिंगैनो आगरतलानि सेक्रेटारियेट बुसकांगो तिनि हास्तिनि जतन सेलाय कचाम त्रिपुरा रोंसोलोंनाय मथा TSF हायाकेबा त्रिपुरा स्टुडेन्ट फेडारेशन रक तिनि कक बरकनो रोमान स्क्रिप्ट बाय सानै परिनानि सिनानि बागै कक बरकनो रोमान स्क्रिप्ट बाय सानै तिनि सेक्रेटारियेट बुसकांगो पोस्टार कार्ड तुइलायै बेनार तुइलायै खादुक मुंफुनुक लायखा तै कक बरकनो रोमान स्क्रिप्ट बाय सानलायखा अबनि लगी लगी खरां कसाका नो रोमान स्क्रिप्ट नो रेसिनाय तिनि ओ बरकनि तांबोतां एबा बंनि ओ खादुक मुंफुनुक मुं हायाकेबा पोस्टार कार्ड तुइलाय तिनि सेक्रेटारियेटखौ बुचालाय तंमानो कक्टमा थुमनाय रक बे कक साना थांगै TSF नि आचुकफां विश्व कुमार देबबर्मा सबाय शुक्रबोय सावै खनारिखा त्रिपुरा स्टुडेन्ट फेडारेशन निंगै तिनि सिनि सेक्रेटारियेट बुसकांगो तिनि फार्स्ट ओ बिसिनि फार्स्ट अधिवेशन तिनि जेंजांनाय अबनि बागै सिनि खादुमानि खुंना नाखा नायदि त्रिपुरा हावो माने त्रिपुराओ कक बरक सिक्रेटारि रिजां माने स्टेट लैंग्वेज नि सिक्रेटारि जा माने 40 बছর लाइथांगा 40 years प्लस ओंगै दंखा तावबो जों सिनि मानि ककनो जों ओ जागा सैथिनि बा परिथानि केबिं मुंफायो बेले दुखु जनक ओ जागा बुनि हानि बरक फाइनि रकसे बरकसे साना नांमाबा जों सुलता सानै नां दंसो अबनि बागै जों तंमाया जों TSF रो दिनो जागा खरांथि साना बागै मा फायका दिनि बहायनो हाय दिनि बरक ओ विधानसभा कक सालायथिनि कुनु सल्युशन याका ओ फार्स्ट अधिवेशन कुनु सल्युशन तुबु याका सिनि बागै जों तेबो आन्दोलन कतर फायने जों तेबो विधानसभा केपचार खालायने हिने दिनि ओ कक नरंनि बिसिं टिकेट जों कक कसारो आनि मुं विश्व कुमार देबमा TSF प्रेसिडेंट जरके और आसलायमन तामनि बागै आसलायखा तिनि के 11 सिनि और आसलायमानि सिनि दा तुममर जों जालनु मानि जे तुइदो आं मानि आबनो तयै जों दिने और जागा खाले और जागा सागम तुइदो आं खा ककरक न बेंगली बाय सुइदि बेंगली स्क्रिप्ट बाय सुइदि हे मोजां माने तै जर बाय और जागा मंसा सुइजा करे TBS को बेंगली बाय सुइदि ना रोमान स्क्रिप्ट बाय सुइदि हापन बरनो बेंगली बाय सिमिसे सुइदि हो के आबनो तै कक सामान दिनि जेफा क्वेश्चन न दिनि रोमान स्क्रिप्ट तंगा नाय ककरक नि परीक्षा रबो फारसे जागा टेट नंथ जेफा TBS जों जेफा जागा हाइनबो जों दिनि फायले जदि से कक बरनो रोमान स्क्रिप्ट आं केना बसु जस्ता आं रोमान स्क्रिप्ट इनका जों सुइबानि लाइबो नेट परीक्षानि लाइबो टेस्ट इंग्लिश मीडियम बैकग्राउंड सोंनि बांबो ब्लाइनो जाबां के टेकाय सांका बांलाव सिनि बाइबल लैंग्वेज करे फ जे फ मन साकानि खसिबाय तलानि खसिनाव जे फं खामानि बांला कक थायो करे इनका सिन कक रो के दंगो इनका जों ता बक्स सिनि रोमान स्क्रिप्ट बक्स जे खायमन IPR तयबो खायमन इनका सिनि बागै सुबिदा जे अब रोमान स्क्रिप्ट बाय सुयानि के सुबिदा इबो लाइको मा के जे टेबे मुनुक जे बने अब के कुनु नोटिफिकेशन दिजे का कुसो लेवल में अब इनके जे बांला बैसुदि ना रोमान स्क्रिप्ट बैसुदि अब नि कुनु कुसो लेवल नि सुजा करे इनके बरक तो साउ बेंगली बाय बेंगली स्क्रिप्ट बरने और नोटिफिकेशन करे बाय सुइ माने बा हायदा बनाम सकानसि सि आगे साजा करे ताबो साजा करे हाबन बर अम ताय के स्टूडेंट रंग जे परीक्षा रो बेंगली स्क्रिप्ट बैसुदि माने अब जाया बेलायनो नि सिनि आं कमादो बिजमातिया TSF नि प्रेस कलेज